हेलो लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसेबो बरायगारनानै लाग्रोनाय थाबाय बे लोगोफोर। लोगोफोर, ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेइलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। लोगोफोर, नोंथांमोना भिडिअनि सायाव आबुङै मिथिनो थाखाय फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासे नायलांबाय थायोब्लानो जाबाय। लोगोफोर, आरबि फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय दिहुनजानाय मोनसे गोदानै आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दं लोगोफोर जाय मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेइलनि मुङानो जादों अरन गेजेराव। ओमफ्राय लोगोफोर, बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअआवनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन डेजि बसुमतारी। मेथाइखौ रोजाबदों श्रेया बसुमतारी बिथां। ओमफ्राय लोगोफोर, बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअनि करिय'ग्राफखौ खालामदों लिसान रामि बिथां। ओमफ्राय लोगोफोर, बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअनि शुटआ दायो सोलिगासिनो दङ लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, बे मोनसे गोदानै मिउजिक भिडिअखौ जों थाबैनो बे साननैसोनि गेजेराव आरबि फिल्म प्रडाक्शन चेनेलनि गेजेरजों थाबैनो नुनो मोनगोन। नोंथांमोना बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअखौ बयबो नेनानै थाथ'लायब्लानो जाबाय लोगोफोर। जेब्ला रिलिज खालामो अब्ला बेनि सायाव गोदानै मोनसे नोंथांमोननो आपडेटनि गेजेरजों फोरमायनानै होनो नाजाबावगोन लोगोफोर। लोगोफोर, दासिमनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो एन्ड थेंक इउ फर वाचिं।